थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव साननैसोल'सै बे समाव जोङो माखासे गावबागाव दोलोनि राजनितिक बा बिसायख'थि फोसावनाय हाबाफारिखौ जों नुनो मोननाय जादों दिनैहाय हाग्राबारि गामियावबो टिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों लोगोसे बिथांजों जों दान्दिसे बिसायख'थिनि सोमोन्दै बा बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों खाग्राबारि गामियाव बिटिआरनि डेपुटि चिफ बिथांनाव जों माखासे बिसायख'थिनि सोमोन्दै मिथिना लागोन सारा बिसायख'थिनि समा बारा दिन गैला गेजेराव साननैसोल'सै मा आसामाव पार्लियामेन्ट इलेक्सननि दिनै थामथि फेजनि इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बे फैगौ मे दाननि 7 अक्ट' खालि जागोन रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे जोंनो मोजां सरकार नांगौ आरो गोजोन थासारि नांगौ जिहेतु गोजोन थासारि लाबोनायनि खेथ्रआव भारतनि गिबि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जथेस्थ' साक्सेस जादों आरो बेनिखायनो जाय जना दुलाराय बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ जौगाखांहोनायनि हाबाफारि लादों आरो गोरिबफोरनि थाखाय थांना थानो गोबां स्किम बायदिसिना होदों बेनिखायनो बिथांखौ जों थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि हिसाबै मोननो लुगैदों बेनिखायनो जों नैबे क'क्राझार समस्तियाव बिजेपि आरो एजिपि मदद आरो हेफाजाब खालामनाय बिजाथि इउपिपिनि बिजाथि जयन्त कुमार बसुमतारीखौ जों साफ्रोमबो रायजो राजा भट होनांगौ होननानै खावलायदों मथंगुरि बिधानसभा हिसाबै बबे सारा गिदिंनाय जागोन दिनै समाव ओरैनो दिनै मथनगुरि माबा हिसाबै बाथाबारि आरो नैबे सेकेन्ड टाइम माबा हिसाबै गिदिंनाय जाबाय बाखि जि मोननै जायगा मिटिं खालामनाय बे सालबारि समस्ति गिदिंबाय मथनगुरि दिनै दा नैबेजों दा जिथु खाग्राबारि जागोन बेजों मोननै मिटिं खालामनाय गिदिंबाय आरो मोनथामसो मिटिं खालामबावगोन बे मथनगुरि समस्तियाव बरगयाराबो बिथाङाबो माखासे गाव देरहानायखौ रोखा होननानै बुंदों बे समाव मा खाम्फा बरगयारि देरहानाय बाथ्राया बिजाथि हिसाबैथ' बिथाङा देरहागोनखौथ' बुंखागोन जायबाबो बिजाथिया देरहागोन होनना बुङो खिन्थु जों ग्राउन्डनि जिथु माबा बे जिखिनि जाथायफोर जिफोर पाब्लिकनि मतामत बेफोरखौ नायोबा खाम्फाया जे देरहाया बे खाथां जों नुदों जे सिगाङाव पिपिएफआ हल बिटिसिनि गासैबो एमएलए आनो बिसोरनिमोन हल बिटिसिनि एमसिएलए इएमफ्राबो बिसोरनिमोन बे समावनो बिपिएफआ देरहानो हायाखैमोन एबारथ' बिस्रा मन्थ्रिबो गैला एमएलए सासेल' दं क'क्राझाराव बेनिफ्राय एमसिएलएबो बिदि गैला साथामसोल' दं दा बेखिनिखौ लानानै बिथांमोना बोरै देरहानाय सिमां बेखौ जों बुजिनो हाया बेनिफ्राय पाब्लिकफोरनि जिथु अपिनियन जिहेतु जों एजिपि आरो बिजेपि ज' जादों बेनिखायनो एजिपि बिजेपिनि जिखिनि भटार बेबो जयन्त बसुमतारी गोलैगोन ओमफ्राय जोंनि इउपिपिनि जिखिनि थाखानाय भटार बेखिनियाथ' थाखागोन बेनिखायनो बेबायदि हिसाब खालामबा जों प्लास माइनास गासैबो खालामोबा अन्तत' टटेल क'क्राझारनि भटारफोरनि 60% भटखौ जों मोनगासिनो दं बेबायदि हिसाबै जों देरहानाय खाथां हाग्रामा मौर्यआ होनदों बिपिएफ दोलोजों रावबो जुजिनो हानाय क'क्राझाराव गैया होनना बुङो दङ ना गैया थांनायफोरनि बिसायखौथ' नुगासिनो दं बे हाग्रामा महिलाजों देरहानो हानाय जुजिनो हानाय माबा गैयामोनब्ला थांनायफोराव बिथांमोनानो सरकार दानांगौमोन मानोथो दानो हायाखिसै फालाय बिथांमोना गासै 17 एमसिएलए देरहादोंमोन तथापि सरकार दानो हायाखिसै दा बिथांमोननि जिखिनि एमसिएलए देरहाखानाय बिसोरनो बिजेपि माखासे खारबाय जोंनि माखासे खारबाय दा 7 ना 8ल'सो दंसै दा होमबालाय मारै बुंखो जे हाग्रामा महिलाजों जुजिनो हानाय रावबो गैया होननानै जुजिनो हायै रावबो गैयामोनब्लाथ' बिसोर सरकार दानांगौमोन दाथ' सरकार दानो हायाखै बेनिखायनो बिथाङा ओरैनो प्रेक्टिकेल माबाफोरखौ बारहावाफोरखौ नायाखै पाब्लिकनि सेन्टिमेन्टफोरखौ नायाखै ओरैनो गावनि गोसो साननाय बाथ्राजों बुंदो जे बिथाङा देरहागोन खिन्थु जिखिनि बारहावा बारदों बे बारहावाया बिपिएफनि बिरुद्धै थांगासिनो दं आरो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन बिथाङा मोनसे आरो अभियोग खालामबावदो दि माखासे इउपिपिएल हान्जायाव मिटिं दावथिंफोराव थाङोब्ला 500 रां बा 500 रां होयै हाजिरा होनानैसो लाङो होननानै बुंबाय बिथाङा बियो गावनिसो हाग्रामा महिलायासो गासै मिथिनो मानसिफोरखौ फैसा होनो लाङो दिनैसिमहालागै इउपिपिएलआ रावनोबो बिदि फैसा होफेराखै आरो रायजो राजाफ्रा स्वतस्फुर्त हिसाबै गावनो गावनि खरस खालामनानै फैदों खुनु मिटिङाव जों रावनोबो फैसा होआखै बेबायदि हाजिरा होनाय सिस्टेम जोंहा गैया थाखाबो गैया एक्सुवेलि इउपिपिएलहा बेनिखायनो थाखा बेबायदि
रायजो राजाफोरखौ थाखा होनानै लांनायनि बाथ्रा फैया बे खामानिखौ खिन्थु गाव निजेसो खालामदों हाग्रा महिलारिसो आरो बे आगोलनिफ्राय खालामदों गोदो सरकारआनोथ' बहुत रानोमोन दा सरकार गैयाबाबो गैया होननानैथ' बुंनो हाला नालाय बिथाङा मान सन्माननि खोथा सिन्था खालामनानै बिथाङा दाबो रानो खिन्थु इउ पि पि एल खौनो फैसा रानफेराखै जयन्त बसुमतारी क'क्राझार लकसभायाव बेसेबां भट लानानै देरहासारदों दा जिखिनि बारहावा नुदों बेखौ नायनानैबा क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीया 3 लाख भटनि बेबधानाव देरहागोन नंगौ बिथाङानो माखासे दिनैहाय खाग्राबारि गामियाव बिसायख'थि फोसावथिं मेलाव बाहागो लानाय माखासे जोङो नुनो मोन्दों बेयाव बिथांमोना माखासे रायजो राजाफोरा लोब लोब जानायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीखौ बराय लानानै थांनायखौ जों नुनो मोननाय जादों बे समाव दंफैयो आं सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारीखौ इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन